Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नि फट' लागासिनो मालाय आबौजों गहपुरावहाय दंफैयो ओमफ्रायहाय दायो जोङो मोनसे लकेसनावहाय थांगोन शुटखौ लानो शुटिं सोलिगासिनो नालाय स' जेसेबां हायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो रेनो नोंनि साननाया फुरा जाबाय ने हौवाखौ मोनबाय नालाय गाखोनो मोनबाय नालाय था नोंस्रा ओइ देखो हमरा भैया फोन नै रबि एक्टर लानो नङा दायो जों ओंखारखांबाय थांनोसै आंखौ उन्दै नुदोंना नुवाखै दे गिदिरबाबो उन्दै नुदों दा खानाया बेबायदि खानाय लाबा एसे उन्दै नुयो दिसुन माने बुरिबाय नालाय बेनि थाखायनो एसे उन्दै नुजानो लुगैनानै बिदि लाबाय आरो Hey guys, so बेखिनियावनो IPL 2024 निया स्टार्ट जानो थांगासिनो 22 मार्चनिफ्राय बेयावहाय नोंथांमोना गावनि फेभरेट टीमखौहाय सपोर्ट खालामनानैहाय न'आव जनानै रां खामायनो हागोन आरो बेयावहाय मोनसे एप दङ बेनि मुङानो जाहैदों 1xbet अफिशियल पार्टनार अफ PSG एन्ड सेरिया ए जेरावहाय नोंथांमोना फुटबल क्रिकेट टेनिस ओमफ्राय लाइभ मेट्सखौहाय प्रेडिक्शन खालामनानैहाय नोंथांमोना बेयावहाय न'आव जनानै रां खामायनो हागोन आरो रांल' नङा बेयावहाय नोंथांमोना फोन लेपटप ओमफ्राय केश प्राइजेस मोननो हागोन आरो लोगोसे बेयावहाय बेल' नङा गोबां गेम्सफोर दङ जेरैहाय क्रास क्रिस्टेल ओमफ्राय बेयावहाय दंबावो आन्डार एन्ड अभार 21 आरो लोगोसे बेजों लोगोसे गोबां इन्टारेस्टिं गेम्सफोर दङ बेखौहाय गेलेनानैहाय नोंथांमोना रां खामायनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना आंनि प्रम' क'डखौ जुदि रेजिस्टार खालामनायावहाय फार्स्ट डिप'जिटआवहाय 43,000 सिमहालागै नोंथांमोना मोननो हागोन आरोना रांखौहाय आरो लोगोसे बेयावहाय नोंथांमोना जाखिनि रांखौ नोंथांमोना गेलेनानै मोनदों बेखौहाय नोंथांमोना पेटिएम बेंक ओमफ्राय लोगोसे क्रिप्ट' पेपाल आरो लोगोसे गोबां इजि मेथड्सनिफ्राय नोंथांमोना विथड्र खालामनानै लागोन आरो नोंथांमोना बेवहाय 24/7 सापर्ट मोनगोन कास्टमारनि स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आरो लोगोसे कमेन्ट सेक्सनावहाय पिन स' माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे प्रम' क'डखौहाय इउज खालामदो गेलेदो आरो लोगोसे रां Lips babajitarle. Lips babajitar. Lips babajitar. Lips saja dersin. Mama nam saja puni nama. Mama nam kisah dong saja. Ya beray Bismillahirrahmanirrahim माबा नाइट सुटसो गाननानै थायो हनै जानायखौ नाखै आं गथ'फोरखौ फैसाखौ सोर होयो नांलायलायो नालाय फैसाखौ सोर होयो दे भिडिअ लागासिनो भिडिअ लागासिनो गथ' फेदेरना गथ' फेदेर जुदि नों फैसा खामायदोंबा नोङो फैसा खामायोमोनबा आङो न'आव थानानै बिसोरखौ नायगौमोन दा नोङो उन्दु जायो नोंखौ गथ'फोर नायनो नुवाखै नोङो आब'आ एफा गिदिर बिल्डिं लुनायखौ नुवाखै बे न'आ सोर लुनाय आं बे फिनालाय फिसाजोआ मा क्लास मोनखो बेखौ सोर होदों मा क्लास मोनखो बे नालेबा मा क्लास
गासिबो क्रेडिटखौ नोंनो लाजोबा मा जानो आंखौबोथ' एसेबाबो क्रेडिट दोनना गासिखौबो नों क्रेडिटखौ लाजोबा जाया आंखौबोथ' खांनायसो एडप्टेडसो एडप्टसो खालामनाय दा फिसाजोआ मिनिलायबाय गैलालै खेबसेयावनो मा क्लास मोनखो सुरमिला मोना शर्मिला निर्मला नैबे 1 केजि नैबे 2 केजि भगबान जानला शर्मिला निर्मला बहुबला भगबान लेट्सफोरनि एखेखा 2 केजियाव फरायनायनि आंनि किबारावा आंहा थाखा फैसा खामायनायावनो बिराद बेस्थ' थाथारो नालाय न' लुबाय नालाय बेसारा औ बिफायासो गासिबो फरायनाय मानाय खालामजोबो आरो ओमफ्राय दा बिथिं सासे माखौ हेलायबावलै बार्थडे गार्लनि Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear makeup artist Mary. Happy birthday to my name. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Mary. Happy birthday to you. Bisa orang dia bagas sana mah. Happy birthday to you. Happy birthday. Copyright horjuk kan? Copyright strike horjuk kan? Happy birthday. Ayo, Rene. Boy, ekto nuhu dibi ani ki, Dada, please. নাই বয়স নেকি दिनै जोंहा मेकआप आर्टिस्टनि बार्थडेमोन नालाय ओंखायनो सरप्राइज होबाय टीमनिफ्राय सब ब्लॉगर है ये वीडियोग्राफर है ये डॉट है और ये मेकअप आर्टिस्ट ये डायरेक्टर है असिस्टेंट हम लोग का देखो रे लाइटर लाइट ओके निकी मेरा फ्रेंड एक्सटेंड साला लाइन ब्लॉगर ब्लॉगर आई करे रो मोबाइल कैसे मोबाइल सो Amaka. Deh. Nah, fast pray come. Pray come. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Mary. Aku dah. Bà Malay kẹt mình giờ bé. Đây ra đây. Nó này.
Kayaknya daun nanda ini setelah lama aja jadi pak. Marah ada ngomong Mami ni sedan batik muda unsar dia. Mau ada. Semua dah di, semua dah di. Kau ada awak retek. Aku ni Retek lemu nama. retek. Benar isak ada kau ada. Badik gim ha. Pakai gitu. Badik gim. Itu dah. Bade gip. Kita pun ada bade gip di bawah. Badik gim. Itu sensor dah apa YouTube itu asal suspense alu. Mana dia surprise ada dah. Bego only birthday girl raw Michigan. Raw Michigan itu. Akhir bye-bye. Akhir weh. Oi, amar leader tu bicara kod where is Bapak? Wah, dini sengabung ni birthday, na bong. Wah. Rana, kasih besir tertolak, sir tertolak. Sa lenglang semuri jangan naik kip sih tu berade. Rana, sir tertolak. Deh, dah lo, deh. 도좀 Deh. 루바티 Ayo isuna. 너네 가빠로 친두 넌 나는 당시 글리브 문발 살은 또 무리지 Din jalan. 그랑 보이 하우야 보 Oi semua. Berat, favorite le. Favorite. 내 보이자 Này dưng này thora burai nan rung ai thora sang na birat sengra ni pe sengra ma han bo na 얘도 가느라 birthday party 오늘도 오는와 맞아요 này bitang ni birthday ni party ya 오름도 뭐야 점시야 ma bo sona nuwa khoi 아무나 그 늘어버려 보니까 응 아니 그 수쿠시 버들